तीन तो है ना, एक करके फॉर्मेलिटीज नहीं लगे आपने करेंगे। दिनैनि जा चिरां जिल्लानि सिङाव जोंनि नैबे हुंग्रिं फावरागुरि हालामाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मडेल अंगनबादि सेन्टार दुलाराय आसामाव मडेल अंगनबादि सेन्टारखौ गिबियावनो जोंनि सिडली ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्रायसो मोननो हादों आरो बेखौ दिनै चिफ मिनिस्टारा एप्रिसिएट खालामगासिनो दङ। सिडलीयाव दे सिडली ब्लकनि गेजेराव जों जे एसेबां क्विक डेभेलपमेन्ट जादों बेखौ मडेल हिसाबै दिनै गुबुन गुबुन आसामनि जायगाफ्रावबो मडेल अंगनबादि सेन्टारखौ बानायगासिनो दं। बेनिनो फावरागुरि हालामनि जा मडेल अंगनबादि सेन्टार दिनै जों बेखौ अपेनिं खालामनाय जादों आरो फैगौ 75थि भारतनि उदांस्रि सान 15 आगस्ट बे 15 आगस्टआ जोंनि गेजेराव सानथि खौसेथि लाबोदों। बेखौनो आं दुलाराय जोंनि बिटिआरबासि आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे गोजोन हामलायथि हरनाय थाबाय। सार नाथाय दिनैबो बर' माखासे बर'फ्रा उदांस्रि मोनाखै आरो बड'लेण्ड सोमावसारदों दिनै बावैसो सानसेयाव जागायसिनदों बेनि सायाव सारा माफोर बुङो? मा मा सुबिदा मोनो जों गोथौ मोनसे ओनसोलाव? सुबिदानि बाथ्राया बेयाव गुबुन जेबो नङा जे जि फेसिलिटि अंगनबादि सेन्टार हिसाबै मोननांगौ सरकारनि भारत सरकार आसाम सरकार बा बिटिआर सरकारा जेफोर सुबिदाखौ होनांगौ बे सुबिदा गासैबो थाजोबगोन। दा बाथ्राया जाहैबाय जे बे 25 लाख रांजों लुनाय मोनसे अंगनबादि मडेल अंगनबादि सेन्टार आरो बेहा गावहानो मोनसे डिजाइन दंखायोमोन सेन्ट्रेल डिजाइन खालामखानाय स्टेटआव आरो बेबायदिनो दिनै नैबेयाव बे फावरागुरियाव जोङो मडेल अंगनबादि सेन्टारखौ दिनै लुफुंनानै दिहुननो हाबाय। जे सिडली समष्टि बा थामहिनबा गासैबो MLA समष्टियाव गासै गं 11 मडेल अंगनबादि हरनाय जादोंमोन बिनिनो दिनैहाय गंथाम मडेल अंगनबादि सेन्टारखौ बेयाव बेखेवनाय जाबाय। दा गंब्रैया रेडि जानानै दंमोन, गंसेया जाहैबाय फाथाबारि जेराव थांनाय फैनाय हान्थामेलानि एसे उसुबिदानि थाखाय बे सेन्टारखौ खुलिनाय जायाखिसै दिनैहाय। बेयाव भारतनि आजादि का अमृत महोत्सवनि बे नैबे बुब्लियाव दिनै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे थांखि लादोंमोन जे उदांस्रि साननि गिबि सानाव थामहिनबा दिनै 14 आगस्टआव बहाबा लुखांनाय जे मडेल अंगनबादि बा बेबायदिनो सरकारि माखासे आसनिफोर मावफुंजाबायब्ला बेखौ नोङो बेखेवनाय लोगोसेयैनो बहाबा गोदानै दङबा खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिफोरखौ दिनै लानाय जादोंमोन। बेखायनो नैबे बिटिआरनि मोनबा जिल्लानि गेजेराव गिबि खेबथारै जोङो सिडली समष्टियाव जों गंथाम थांखि बायदियै जों बेखेवनो हाबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंहा नायनांगौआ बेनोल' जे लुनानैल' जाया बेखौ जोथोन लानांगोन। बेयाव जोंहा अंगनबादि वार्कार अंगनबादि हेल्पार अंगनबादिनि जा सुपारभाइजारफोर दङ बिथांमोना बे सेन्टारखौ जोथोन निस्सय लानांगोन। আজি আমি ফারাগুড়ি अंगनवाड़ी सेंटर ओपनिंग करिछु। So this is part of our Assam government instruction from BTR government instructions for opening up of अंगनवाड़ी centers in the district. Our district was total 22 अंगनवाड़ी centers आमी plan करी आसु। Almost 20 centers होते काम तो आरंभ होल। So आमी आहा करी आसु अगस्त माहोते 20 अंगनवाड़ी centers गोटेकानी आमी ओपन करी राइज को एटू ओपन करिम। ইয়াতে কনস্ট্রাকশন অ্যাক্টিভিটিজ বি আমি চাইছোঁ স্যাটিসফ্যাক্টরি ওয়ার্ক আছে আৰু অলপ ইলেক্ট্ৰিফিকেশ্যন আছে আৰু এইটো 1-2 দিনতে এইটো কমপ্লিট হ'ব। এণ্ড আজি আমি টোটাল 3টা অঙ্গনবাড়ি সেন্টার্স আমি আৰম্ভ কৰিছোঁ। সো শর্টলি ইন আপকামিং ডেজ আৰু আমি কৰাই দিম। I hope the अंगनवाड़ी सेंटर एटू एरिया जी ओपन होइसे आमी एटू आमार लोकल पीपल और लोकल लड़ा सबले एटू बेनिफिट होबो। थैंक यू।
সো ইয়াতে মেইনলি আমি টাৰ্গেট কৰিছোঁ 0 to 6 years ল'ৰা ছোৱালী সো ইয়াতে তেওঁ খেলিব বস্তু আহিব আৰু বালা কনচেপ্টটো আমি ইয়াতে প্লেন কৰি আছোঁ বালা কনচেপ্ট মানে ইয়াতে ৱালছতে আৰু কিবা ৱালছতে আমি এইটো পেইণ্টিং আৰু কৰিব বিচাৰি আছোঁ লাইক বেচিক আলফাবেটছ কিবা আৰু বেচিক ফ্ৰুটছ বেচিক ভেজিটেবলছ চ' ডেট এইটো অলপ কালাৰফুল হ'ব আমাৰ অংগনৱাড়ী চেণ্টাৰটো আৰু ল'ৰা ছোৱালী এইটো চাই বি শিকিব পাৰিব আৰু আট্ৰেক্ট হ'ব পাৰিব চ' ডেট তেওঁকো বি মটিভেশ্যন হ'ব আমাৰ ইয়াতে আহি এইটো পঢ়িবৰ কাৰণে আৰু খেলিব বস্তু বি আমি ইয়াৰ পৰা ৰাইজকো এইটো প্ৰভাইড ল'ৰা ছোৱালীক এইটো প্ৰভাইড কৰিম চ' ডেট ইট উইল বি এ হোলিষ্টিক অংগনৱাড়ী চেণ্টাৰ ডিলিং উইথ দ্য চিলড্ৰেন থ্যাংক ইউ